खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनो होमब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर लोगोसे आंनि चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो थद' बिदिब्ला आंनि बानायनायखौ आं स्टार्ट खालामनोसै आं मा बानायनो नागिरदों थ' लोगोफोरा नायलांबाय थादो नङा होमब्ला आङो सेवाइ बानायनो नागिरदों लोगोफोर नै आं बे सेवाइखौ बानायनो नागिरदों आरो बेखौ बानायनो थाखाय आङो किसमिस एसे काजु बादाम एसे लादों ओमफ्राय बेवहाय नारेंखल एसे रुखिनानै लादों आरो नैबेयाव गाइखेर आधा लिटार लादों थ' आङो बेजोंनो बे सेवाइखौ बानायनोसै थ' नायलांबाय थादो आं माबायदि बानायो नङा होमबा लोगोफोर नै आं सारायखौ जानबाय दायो गेसखौबो लागायबाय सारायाबो दुंबाय लोगोफोर आं दायो बे सेवाइखौ होनोसै लोगोफोर सेवाइखौबो होबाय आरो आं बे मोनसेखौबो होबावनोसै मोननैखौबो होनानै संनोसै आरो ओरैनो बे एवखानायानो थेवब्ला आं एसे गुदुं खालामबावगोन लोगोफोर सारायाव एसे जारोम खालामबावनोसै जारोम जायोब्ला जानो मोजां मोनो आङो लोगोफोरनो जारोम जाबाय दायो आं नारेंखलखौ होनोसै काजु बादामखौबो होबाय एसे एवबावनोसै आङो लोगोफोर गेसनि फ्लेमखौ एसे फिसा खालामना लानानै दायो एसे एरना होबावनोसै एसे नारेंखलाबो एसे मोदोमथोंसै बिदि एसे गुदुं जानानै नारेंखला एसे मोदोमथोंसै फैबाय लोगोफोर मोदोमबाय दायो आङो गाइखेरखौ होनोसै गाइखेरखौ होजोबबाय आं दायो सिनिखौ होना लानोसै आरो सिनिखौ होनानै एसे मिलायना लानोसै गेसनि फ्लेमखौबो एसे गिदिर खालामनानै होबाय आङो गिदिर खालामबाय तेजपाता होबाबो मोजां मोनोमोन आरो आंनाव तेजपाता गैया नालाय आं होआसै इलाइसि होजायो नाथाय आं होलिया बिराद थाब जायोना लोगोफोर बानायना जानो मोजां मोनो गाइखेर नांगौ आरो गाइखेरबा गोथाव जायो दैजोंबो जाजायो गाइखेरबा गोथावसिन जायो टेस्टि मोनबायनो मोनबाय दायो गेसखौ बन्द खालामनोसै गेसनि फ्लेमखौ बन्द खालामनानै होबाय आंना नास्ताया रेडि जाबाय लोगोफोर बिराद आरामनो रेडि जाबाय बिराद गोथाव जायो जानो रेडि जाबाय
लोगोफोर नै टेस्टि बिराद गोथाव जाबाय दायो आं थिखांनोसै लोगोफोर नै आंना नास्ताया रेडि जाबाय लोगोफोर दायो जों जानोसै फिसालाया टिभि नायबाय थादों नालाय आं टिभि रुमावनो लानानै फैबाय दायो जों जानोसै बिराद गोथाव जागोन बायदि मोनदों लोगोफोर जाना नायनोसै लोगोफोर नै जों जानोसै दायो थ' नोंथांमोनहा अननानै नायलांबाय थादो ना भिडिअ फैया जों बिमा फिसासो जानोसै birat tasty ओंखाम उखैबा थाब बानायना जानो हानाय बेबो मोनसे नास्ता नङा होनबा लोगोफोर गाइखेर गैयाब्लाबो मालाबा दैजोंबो बानायना जायो दिनै गाइखेर मोनबाय नालाय गाइखेरजों बानायबाय खिन्थु ओंखाम उखैयोबा थाबनो बानायना जानो हायो आरो फिसालाया बिराद बे ताराक मा बुङो तारक मेहता उल्टा चसमा जे लोगोफोर बेखौनो सानफ्रोमबो नायबाय थायो दा बेखौनो नायबाय थादों थ' बेखौ नायनायनि थाखायनो माने टिभि रुमाव नास्ताखौ जागोन जादों ओंखायनो बिमायाबो फिसालाया हारसिंखाय फिसालाजों जाफैबाय मा खालामनो लोगोफोर इउटुब फेमिलि आंनि फंबाय बिनानाव लोगोफोरखौ लोगो हमनो थाखायनो नास्ता जायै एसे बा नास्ता बानायनानै दिन्थिनानै जानानैनो लोगो हमनो रायलायनो लुबैनानै भिडिअबो खालामनाय जायो लोगोफोर बा फंबाय बिनानाव गाज्रि दामोन Finish लोगोफोर गोथाव मोनदों ना जाजोब्बाय लोगोफोर जों नास्ताखौ जाखांबाय थ' नोंथांमोना बोरै नुखो नास्ता जानायखौ बा नास्ता बानायनायखौ दहायनो बुंखाबाय आङो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होमब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय